Amila. Kuthal. Ma mau nanya. Mana denganku berbadi foto game suka like kau. Amila. Mana foto game suka like kau dengan kau. Mana berbadi kalau kau. Mana. Kuthal ma buंदों नों आंखौ आं बुजिनो मोनाखै हमनो हायाखै आं मा फोथाय खेबसेनि खोथा बुंदों Amila. Mana anak tinanya kau mana aku busur se dodan aku nina ayat sini mana mani unnai mendeng nabi badi aku nengah dosa jom kunang nina se busur se kau mana six man ni berkom so minggu pun aku nina saya mana Amila. Mako isi bang angkur jana ini nge, mako mana nina isi nge, angin ini ya isi bang mako mi mana ini nge. Don't touch me, aku dodang deh. Putai game so, neng angin ini ku cepai deh. Neng sersigraku mudang mudai, sersigrani udah sebang pangli janai. Jeneng bibi dia aku ni aja deh. Mana? Mana bibi cipta dengan aku? Aku pergi sekali ke sersigraku mudang aku mangkali ku. Mana bibi cipta dengan kuda? Mana bunuh pada dengan aku? Gawa gas di kawan dia orang. Aku mana bunuh pada dengan? Lajian sih. Apa sih kamu mau dengan? Bung, neng searching rakyat mujang mana bung, searching bebas di kalangan dengan bung, searching dia bung. Neng kau bebas di sana ke orang? Neng dia angni hunai kau bebas di angni kesuku sebagai orang sana ke neng ni beraya expectation kamu ke orang? Neng habilan neng angin bebas di kalangan bung serbe papis tu serbe bung serbe bung mana sih dengan aku bebas di kalangan dengan bung pakla sekarang bung angni tojo di sima ni anjat lah dengan bung serbe bung Kuthal siapa dengan? Mana dengan? Kata zaman nama dengan juga bebedi. Aku lihat aku bebedi kali dengan kata zaman nama dengan. Pagla jagan. Neng ni tak pagla jagan. Neng mana bebedi kali ko pagla jagan. Yang mana lah aku nunggu tiba nana sanbai yang tiba deh. Aku tu ini dah sadar kai nung serba singraku muzang bay. Hanba nung serba singraku muzang mana ba? Nung ni kuka jang mana buat kai? Nung kubun singraku muzang mana? Ang haba saya nung jung tanan dani. Ang ya tu haba kai kesin nung jang haba ya. Sokta sebegini. Ni pegan jumpa dia. Hanba nung angku mana tu kan lagi dan nung angku mana kemsiau lagi dan nung kubun singraku muzang mana ni hanba. Hanba nung angku mana haba sana kadang. Nung sebang mana tu kan suri jakau. Nung sebang mana nung kai mana sebang turun sebang kau nung. Neng mana thongso neng mana live ku mana thongso kalian lagi neng justru kau mujang mana aku mujang mana nani mana ang haba sana lagi neng jadi neng aku bungu mana Kuthal neng ku ang tijeng sana ni aku bun segraku mujang mana bay aku bun segraku mujang bay neng ku tijeng sana ni pila sana ni ang bun segraku mujang bay ang biti jabai ang bijeng haba janci neng mana buah kai neng aku komsiau mana lagi deng. Neng kau mana kemsiau lagi deng. Neng sebang kini gerunci mau ni meneng sang haba sana kadang. Laja kai neng mana erse kemarin kita kau neng sang prili. At least neng kita kau sang prili tu kita. Ang neng kita neng prili masa deng. Neng sudah sang haba sana gesekian neng kian nani bungsar kau macam mana bising tang neng. Ang siapa hena natai bikau natai sebang kasih kamani. Berbeda yang kau kemsiau lagi deng. Malah cakap kau macam mana. Angku kemsiau lagi na angzeng haba sana lagi deng.
आं दुखु मोनदों आं मानो दुखु मोनदों नों आंखौ खोमसियाव लाखिदों नों आंखौ फोथाय खेबस' खालामदों नों आंनो थार खोथाखौ बुङाखै नों आंखौ खोमसियाव लाखिना नों आंजों हाबा जानो नागिरदों नों आंनो थार खोथा बुङाखै नों मालाय सेंग्राखौ मोजां मोनो मालाय सेंग्राजों थादों मालाय सेंग्राजों नों फिजिकेलि जादों बिनि गथ'आ नोंनि उदैयाव दङ आरो नों आंजों हाबा जानो नागिरदों आंनो जेबो खोन्थायालासिनो नों प्रेगनेन्ट हो मा बुंदों नोङो मोनसे फिसौ दंथ' नोङो नों मा बुंदों बेफोरखौ एसेबां फावथिना दा बयबो मिथिदों होननानै मिथिनायखाय दा बेबायदि फावथिना खालायनो फैदों आंनि सिगाङाव एक्टिं वाह नों एक्टिं खालायनोबो फोरोंबाय सोलोंबाय नों एक्टिं खालायनोबो भुटान प्लिज बेफोरबायदि दा बुंसै मानो बेफोरखौ जानला मोनला खिथाखौ नोंसोर नोंखौ मा बुङा नों गावनो सानना नाय आं माबायदि जानांगौ नों गावनो सानना नाय दानिया माबायदि मोनदों आंखौसो बुङोमोन दा बिहामजोआनो नोंसोरनि गासैबो मान सनमान जाजोब्बायना हाफ बिहामजोथारबो नङा हाफ बिहामजोसो देनजारसोखा आं बुङोमोन ना बियो सिरि नुनायावसो जाम्बि बायदि नुयो सिं देनजार आसलसो आंखौसो रायोमोन नोंसोरो दा मोनबाय मान सनमान गासैखौबो जाजोब्बाय न'खरनि लासिंसिंनो दालाय सोरथो मोनथिगौमोन बेबायदि खालायगोन होननानै मोनथिखानांगौ बेनिखायनो एसे सोरबा मायबा बुंबाथाय एसे खोथाफोरखौ खोनासंनांगौ आंखौल'सो रायनो रोंगौमोन नोंसोरो गासैबो साफा आंखौल'सो रायोमोन दालाय माथो दा रायहैथां बेखौ बुंहैथां एसेबां गाज्रि मानसि बियो आदा थासेयावबो आदाखौ थैनाय होनना मोनथिनाय लोगोनो गुबुन सेंग्राजों बियो मोजां मोनलायदों सिरि जोंबो रावबो मोनथिबावा दा मानसियानो जेरावबो थांखायाबो माथो जोङो एसेबो खोनायासै सोरखौ मोजां मोनो सोरखौ मायो मोनथिस्लाबासैयानो माबायदि हमनो हानो दा आरो बिबो सोरखौबा मा बुंनो दा गुथालखौबो गैया होनना मोनथिनायखाय बियो सोरखौबा मोजां मोनफ्लांदोंमोनबो खोमा दा मा होनबावनो बिब्दि होननानै आदाखौ थगायनानै हाबा जागोन नामा बियो मालायनि गथ'खौ देव लानानै एसेबां मोजां मोनोबा आदानि सिगाङाव खोथाफोरखौ खोन्थानांगौमोन बियो सिगांनो खोन्थाना लानांगौमोन मानो बेलाय आदाजोंलाय मानो बियो सिरि हाबा जाखांनो नागिरदों बे हाबायानो गैथारला सप्तासेबो गैया बे हाबा जानो नागिरदों बे खिन्थानो हाया नामा आदाखौ मानो खोमसियाव लाखिनो नागिरदों मोनथियामोनब्लाथ' बेबायदिनो थासिगौमोन बेनिफ्राय आदायासो बिफा जागौमोन बेनिखायनोथ' बियो थांनो ओंखारबाय थाखादोंमोन बियो मिथिबाय न'निफ्राय थांनो ओंखारदोंमोन नुवाखै गासिखौबो जि जुजा गासिखौबो जोंफोरजों सोमोन्दो गारनानै गासिबो न'खरनि मानसिफोरखौ रावनिबो बाथ्रा खोनासङालासिनो बेनिखायनो ओंखारलांनो नागिरदोंमोन बियो बिना गोसोआव माबा सोलिखादोंमोन गुबुन खोथासो सोलिखादोंमोन बियो आदाजों हाबा जानो गोसो गैखायामोन बियो उफाय गैयावसो बियो मोजां मोनखाया आरो मोजां मोनखाया माने मानसियाथ' मोजां नंखाया बियो मोजां मानसि जानायबा बेबायदि खालायखानाय नङामोन दा गन्थङा हास'जाजोब्बायना नोंसोरा आंखौ रायनायफोरखौ गोसोआव दंना गैया आंखौ मा बुंमोन दा बिहामजोखौ रायहैथां दा मा खालामनो नागिरदों नोंसोरो बेनिफ्राय बेखौ लाखिगोन एसेबां गाज्रि मानसिखौनो लेथ्रा बेथ्रानो सोरनि मा बेखौनो बिहामजो महरै गनायना लासिगोन नोंसोरो बेखौनो दा जोङो मा बुंबावनो दा गावसोरासो सानै जोङो मा खालायो मा मायो मा खालायो मा मायोलै बिमा नङा नामा नोंसोरो बिमा बिफा नङा बिबै नङा न'खरनि मानसियाबो एसे माबा थायो मोनथिबाय बिबान थायो खोथाफोरखौ बुजायनायनि माबानायनि बे मानसिखौलाय मा बे लेथ्रा गाज्रि आखुनि हिन्जावखौलाय मा लाखिबावनांगौ बे हाबिलखौ मा लाखिबावनांगौ बे बाजि नंला जोंफोरनि एक्स बाजिसो जाबाय बियो एक्ससो जाबाय नंला बियो जोंफोरनि एसेबां गाज्रि मानसिया जोंफोरनि न'आव बिहामजो जानो हाया बयबो थु खालायगोन बयबो खुदै गारगोन जोंफोरखौ बिनि थाखाय जोंहाबो बदनाम जागोन लामायावनो ओंखारनो हायि जासिगोन दा बयबो खोनाजोबसिगोन मोनथिखाजोबसिगोन डाक्टाराबो सिनायखानायसो मोजां मोननायानोथ' सोरखौ मोजां मोननाय बे आबैया खोन्थायासैबो खेबसे खोन्थानायबाथ' जायो बेखौनो आंबो आसरित जादों बाजैयाथ' बेनो सोमोनांथाव खोथा आंबो बिराद माबोरैबा शक जादों बाजैया जेरावबो थाङानो रावनिबो फनबो फैया माबो फैया रावबो सेंग्राजोंबो रायज्लाया बिदि रावबो सेंग्रा फैयाबो थाङाबो जेरावबो लोगो हमनायबो नङा सोरबाबोथ' मिथिगौमोन नुगौमोन खोन्थागौमन सोरखौ मोजां मोनखो बियो बेबायदि सिरियै बेबायदि जालायनाय हमनोनो हाला आङो मा जादों न'खरा बरबाद जाजोब्बाय आंहा फिसाज्लाया दा मा खालायगोन बे हाबिलायाबो मा सोरखौथ' मोजां मोनमारखो बियो न'आवनो थायो जेरावबो थाङा सोर सेंग्राखौ मोजां मोनखो बियो जेरावबो थाङा थांलायनांगौ नङा दा आं बुंब्ला नोंसोर आंनि खोथाखौ फोथायनायसो नङा नाथाय आं बेखौनो सानदों बिनि बयफ्रेन्डआ बेनोमोन आरो बिजोंनो रायज्लायबाय थायो बियो आंनिबा माब्लाबा आं फनफोरखौ रायज्लायनाय बायदि मोनो बिजों रायज्लायनाय बायदि मोनदों आं बिजोंनो मोजां मोनलायो बियो बिजोंनो रिलेसन सोलिगासिनो बिहा बेनिखायनो खारखोमालांनो नागिरदोंमोन बियो खारखोमानो नागिरदोंमोन बे बेदिं बथल लानानै बे सेंग्राखौनो मोजां मोनो बियो सोर बे मोनथिगौबालाय खोन्थानो हाया नामा माबोथो खोथाखौ गोलाव खालामगासिनो नोंलाय आं बुंनायखौ फोथायगोन नामा नोंसोरो सोर बेनो आरो जोंहा न'दि फैना थाफैदोंमोन माथो
लाबोना दोनदोंमोन माथो बाबायालाय बेसेबा गोबावसाम सप्तासेनि बारा थांदों माथो 15 दिन गाहाम थांदोंमोन माथो बे सेंग्राया बावगारबाय नामा सोरनि खोथा बुंदों नोङो गोसोखांलाय सोरनि खोथा बुंदों सोर जानो हागौ बिदिथ' जोंहानाव सेंग्राफोर फैयानो बेथ' दाथ' दङब्ला दानसोरांसो दङ नै नोंबो दानसोरांखौसो गोसोखांलायबाय दानसोराङाल' नामा दानसोरांनि खोथा बुंदों नामा दानसोराङा थाखाबाय थायो माथो बेलाय बेखौलाय मानो मोजां मोनो मानो नायनो बेखौलाय आं दानसोरांनि खोथा बुंदों नामा दानसोरांखौ जेबो बेलाय दानसोराङालाय मानो जानो आं गुबुन सेंग्रानि खोथा बुंदों बारहुंखानि खोथा बुंदों आं बारहुंखा गोसोआव गैया बावगारबाय नामा मा बारहुंखा आदा बारहुंखा औ बिनो बि बारहुंखायानो नङाब्ला सोर जानो हाबावनो नोंसोर गावनो सानना नायनाय सोर जाबावनो हाबावनो नङाब्लाथ' बाजैया माने बिथ' थाङानो जेरावबो आरो थायाबो गोबाव सम रावखौबो गुबुन जायगायाव थाङाबो बियो लोगोबो हमा होमबा सोर जानो हाबावनो बेबायदि मानसिया सोर जानो हाबावनो बे बारहुंखायानो जागोन बे नोंनि बिहारि बे रितु बे मा बियो बे बिहारिनि फिसाला बिखौ लाबोदोंमोन नामा बाबाया लाबोदोंमोन ना बे बारहुंखायानो बिजोंनो मोजां मोनलायमोन बियो आरो बिजोंनो सोमोन्दो जादोंमोन बियो बिनिनो गथ' दङ बिनि उदैयाव आरो गुबुन सेंग्रा रावनोबो जानो हाया बिनो बेलाय आदा बारहुंखाया बेबायदि नङा दे बेबायदि खालायनाय नङा बियो माने बेलाय मोनथिखागौना बाजै होननानै बेजोंलाय मानो बेबायदि खालायनो बियो औ बारहुंखाया नङा नामा दानिसो माथो बुंखो आङो नोंसोर आंनि खोथाखौ खोनासंखाया आंनि गोसो आंनि रायज्लायनाय आंनि बुंनाय जेबो भेलु गैखाया आं बेनिखायनो नोंसोरनि सिगाङाव बुङाखैमोन बेनो नोंसोर फोथायबा दा फोथाय बे बारहुंखायानो जागोन नङाबा सोर नोंसोरनो बुंनाय सोर जानो हागौ रावबो सेंग्रा फैया थाङा जेबो सोमोन्दो गैया होमबा सोर सेंग्रा जानो हागौ बेजोंसो बेरायबाय थादोंमोन आरो बे समावनो बिबो फैदोंमोन बे समसेबाङानो जाबाय बे गथ'खौ होनदों मास मोननैसो जादों माबादों होननानै होमबा बेसेबां जागोन होमबा बिनो बे समावबो फैदोंमोन समफोरखौ नोंसोरो गोरोबना नायनाय बेबायदिनो जागोन बिनो नङाबा सोर सेंग्रा जाबावनो बाबायाबो बेखौसो बेरायनो थांनो बेखौसो लानानै थांनो होलायो बेसे बेरायदों सानैबो ओरै थाङो ओरै फैयो बारि खनायाव जना ओइ दैमाफोराव हाखरफोराव बेफोराव जना रायज्लायबाय थायो माबाय थायो होमबा बेफोर समालाय मा अबावबा बिसोरो बेबायदिनो माबादों बिसोरो बेबायदि गथ' थाबाय मोजां मोनलायदों बिसोरनो बिनो नोंसोरो गुबुन बाथ्रा साननानै लाब गैया बे बारहुंखायानो नोंनि बिहामजोखौ प्रेगनेन्ट खालायबाय नोंसिनि बिहामजोखौ प्रेगनेन्ट खालायबाय आं बुंखादोंमोन बेनिखायनो रादायखौ बेफोर मानसिखौ लाबोनाङा होननानै दा खैफोदसो जाबायना दा बदनामसो जाबाय सानफ्लाखैमोन आङो बिखौ होननानै बिनो खोमा आंनिबाबो औ बेनो मा खोमा सोमा गैया इयाव बे बारहुंखायानो हाबिलाखौ प्रेगनेन्ट खालायदों बिनिनो गथ' दङ हाबिलानि उदैयाव बिनो खिथेर लादों नोंसोरजों रिफेस लादों बिमाखौ बेबायदि खालामदोंमोन ना बिनि बिमाखौ बिजों लोगोआव गैयामोन ना बिनि बिफाखौ मा खालायदोंमोन बेफोरनिनो बिनि बिफा बिमा गासैनिबो रिफेस लाजोबदों नोंसोरजों खिथेर लादों गथ'खौलाय आं बिदि मोनामोन माथो बाजै होनना मोजाङै रायज्लायो बयजोंबो आरो बिदि होनना सोर सानो दे बिदानि अबेनि मालानि बिदा बिलाय मा बिदा असे बिदा नामा बियो बेसेबां मोजां सानो असे बिदा नङा असे बिदा फंबायनिफोरखौनो अबावबा बिहारजो बिबाजिफोरजों माबाफोरजों लाइन मारिबावो असेफोरानो बिलाय मा बिहारिसो आरो बिबो आगोलनो बेसेबा दुश्मनि गोनांखा बिनो साबेरनो लाब गैया होखारहर बिखौ माबार बिजों थांदो दे बिजोंनो हाबा जाहैथों आंनि आदाजों लाखिसा लाब गैला बिखौ आदाजों लाखिखाना बिखौ मोजां नङा बिनि केरेक्टारा बिजों थांदो दे मा बखिसोबाय सिखिरिया न'नि मानसिफोरनि खोमाखौबो बुंहोजोब्बाय जानला मानला खोथा बुंनानै बारहुंखाखौ मोजां मोनगोन थांना थानो गोसो गैला आङो बेफोर बाथ्राखौ खोनासंनायनि सिगां बेफोर जानायनि सिगां मानो थैलांनि आङो थांना थानो गोसो गैला आङो थैनोसो गोसो जाबाय आङो आंनि थाखाय इसिबां दावराव मा दाय मावनायनि मैया बेफोर जाखो आंजों माब्ला प्रेगनेन्ट जाखो आं हमनो हाला आङो सोरबा मानसिया गाव प्रेगनेन्ट जाबोला सोरबा हमनो हायालासिनो थायो नामा इसोर नों मा खालायनो नागिरदों आंजों मा खालायदों नों आंजों आं गावनो प्रेगनेन्ट आरो आंनो मोनथिया नामा आंनो मोनथिया बे माब्लाबाबो जानो हाया आं माब्लाबाबो प्रेगनेन्ट जानो हाया आं माब्लाबा प्रेगनेन्ट जानो हाया आं मा गावनि देहानि बागै मोनथिया नामा आं सासे हिन्जाव मानसि सिख्ला मानसि आंनि देहाया सोलायबोला आं एसेबो मोनथिया नामा माब्ला प्रेगनेन्ट जायो माब्ला मा जायो प्रेगनेन्ट जाब्ला माबायदि जायो जाफेराखैबाबोथ' एटलिस्ट आं देहायाथ' एसे सोलायगोन ना माबा माबिथ' नुजागोन ना आं गोबायाखै खर' गिदिङा जेबो जाया आरो उदैखौबो जेबो मोना मा प्रेगनेन्ट जाब्ला एसेबो माबाबाबोथ' आं मोनथिगौमोन मा खालायनो आं हमनो हाला मा खालायनो आं जा नुदों आंनि खाफालाव गुथाला लिरनायानो गैया खोमा खाफालनि लिरनायाव आंनि बे खाफालाव गुथाला लिरनायानो गैया खोमा बेनिखायनो
मानो बेबायदि जाबाय थायो जाहाथे जाबाय थायो लिरदोंमोनब्लाबो इसोरा खोमोनानै होबाय आंनि खाफालनिफ्राय दालखौ गैया आंनि खाफालाव उथाला लिरनाय नङाब्ला बेफोर जाहाथे जाबाय थाया आं मा खालायनो आं नङै खोथाखौनो आं नंखायखौनो माबायदि बेबायदि बदनाम लानानै आंखौ प्रेगनेन्ट सानना लानो आं प्रेगनेन्ट नङा मानो बुजिया मानसिफ्रा बे डाक्टारा मा खालायदों आंखौ मानो बदनाम खालायबाय बे डाक्टारा आंखौ नंखाय खोथाखौनो आं प्रेगनेन्ट नङाथ' आं बेसे गाग्रो सोरनि सिगां बुंबावनो आंखौ रावबो फोथायला आं मा खालायनो रावबोखौ आं मा बुंनो आंखौ फोथायलानो फोथायला आं मा खालायनो थैबाबो जासिगौ आं थांना थानो गोसो गैला आङो थैबाबो जासिगौ आङो मोनथिबाय आङो इसोर नों गोजौआव थाना नायहरगासिनो ना मोनथिबाय आङो आंनि खाफालाव सुखु लिरनाय गैया माब्लाबाबो गोजोननाय लिरनाय गैया रावनिबो अननाय लिरनाय गैया थानायमोनब्ला बेबायदि जाबाय थानाय नङामोन नों सिदा सिदि थोंजों आं बुङा मानो आं मा खालायनो आंनि जिउखौ एसेबां आलाय सिलाय मानो खालायखो मानो आंखौ नंखाय खोथायाव नाङा मानो बेबायदि जाबाय थायो मानो एसेबां शनिग्रह आङो मानसिफोरा मोजाङानो बुङो आंखौ थारखौनो बुङो आं ग्रह होननानै ग्रहआनो आं मोनसे बिराद गिदिर ग्रह गावस्राबाबो बिरफुरबाबो जायो आं अबावबा थैबाबो जायो आं गुथालखौनो फाग्लि बायदि एसेबां समनिफ्राय नेगासिनो बिजों हाबा जागोन होननानै मोजां मोनबोगासिनो नाथाय दिनै बे समाव आंखौ लाबोनानै दोनबाय आं प्रेगनेन्ट आं मिन जायाखैमोन मास मोनसेनि बारा जाबाय नाथाय बेथ' आंना थैनि प्रब्लेम दङ होननानै डाक्टरा बुंदोंमोन मुलिबो जाबाय थादों आङो बेनिखायसो नङाबालाय आं मानो बेबायदि सोरबा सिख्ला मानसिया बेबायदि रावजोंबो रिलेसन जायालासे सोरबा प्रेगनेन्ट जानो हायो नामा बे माबा धर्म युग नामा बेयो खालियावसो धर्म युगाव बेबायदि जायोमोनबो जानो हानाय माबा मोनसे फिथाइ जाब्लाबो प्रेगनेन्ट जायोमोन टिभिफोरावसो नुयोमोन बेलाय खालियावलाय माबायदि प्रेगनेन्ट जानो हानो गुथालनि अनगायै रावखौ मोजां मोना रावनिबो खाथियाव थाङा रावजोंबो दिनै थांजाफेराखै आङो आसिथायसो थांजाफेराखै आरो आं प्रेगनेन्ट जागोन आं बुंब्लानो फोथायगोन बे डाक्टारा मायबा गोरोन्थि खालायखादों बे डाक्टारा Mana Abila mana bibri kalaiku ang mana bibri kalaiku asa be jiwaव मोनसे आसा आरो सिमां लानानै आं फैफिनदोंमोन थैयाखैमोन आंखौ बेसे गावदों आंखौ बेसे दानथारनो गोसोदोंमोन बेसे मा जादोंमोन आङो बैयाव दिउटियाव बै सिक्रेट मिशनाव थांनायाव आं मा जाजादोंमोन आङो नाथाय थेवबो थैयासै आङो मोनसे सिमां सुजुनानै मोनसे साहस गोसोआव लानानै थांखि लानानै आं नोंजों हाबा जागोन नोंखौ मोनगोन साननानै जोंहाबो संसार जागोन गथ' गथाय जागोन बेफोरखौ बेसे सिमां सुजुना आङो थैयाखैमोन फैफिनदोंमोन आङो नाथाय आं दासो सानदों आं मानो थैदि आं बै समावनो बिसोरजों दानथार जानायबाबो जागौमोन सुथार जानायबाबो जागौमोन आंनि खर'आव गुलि मोनसे नांबाबो जागौमोन आं थैबाबो जागौमोन मानो थांना थानाय आङो मानो थैनो रोंदि आङो मानो फैफिना आङो न'आव मानो फैफिना गैला बायफ्लेबाय आंनि सिमाङा आं थांना थानो गोसो गैला आंबो नांला आंनो रावखौबो आंबो थांना थाला नांला बे फोथायखेबसखौ लानानै बेखौ आं हानाय नङा आं थांना थानो आं माबोरै थांना थागोन आं थांना थानो हानाय नङा नोंनि बे थगायनाय आरो नोंनि बे फोथायखेबसआ आंखौ थांना थानो होनाय नङा हाया आं थांना थानो हाबिला आं नोंनि अनगायैबो थांना थानो हाया आरो दा नोंखौ गनायनाबो थांना थानो हाया आं मा खालायनांगौ बुं आं मा खालायनांगौ दा बुं नोंनि बे फोथायखेबस' खालायजानायखौ आं माबायदि बावगारनो हानो नोंखौ खाथियावबो मोननो लुबैयो नाथाय नोंखौ खाथियाव लानानै बांद्राय
आं सहायनो हानाय नङा नोंनि खाथिखौबो सहायनो हाया नोंनि गोजानखौबो सहायनो हाया आं दा मा खालायनो नोंखौ नागारनोबो हाया नोंखौ नागारालासिनो थानोबो हाया नों थाब्लाबो हाया आं मा खालायनो दा नोंखौ आं निमाहा माबोरै होनो नोंनि निमाहा नोंनि बे मा नोंखौ खाथियाव मोनब्लाबो आं बिखा खालामगोन आरो नोंखौ गोजानाव थाब्लाबो आंहा बिखा खालामगोन आङो थांना थाहैनो जिन्दा लास जाबाय आङो बिखा खालामगासिनो आंनो बिखा खालामदों आंना दाव बिखा खालामदों आं नों आबेला नांलांखौबो आंनो गावनि जिउखौबो नांला मालायखौबो नांलांनो रावखौबो नांलांनो रावखौबो खाथियाव रावखौबो नांलांनो सार जोंफोरनिफ्राय एसे मिस्टेक जाबाय सार मिस्टेक व्हाट मिस्टेक मा मिस्टेक सार माने बे हाबिला बर' मुंनि माने पेशेन्टनि रिपर्टआ माने सार डाबल जादों माने हाबिला बर' मुंनि 2 पेशेन्ट दंमोन बेनिफ्राय रिपर्टआबो गांनै जाबाय नालाय बेनिफ्राय जाय रिपर्टखौ होनांगौमोन बेखौ होनाय जायासै सार उल्टां-फुल्टां जादों मा दिस इज टू मच एसेबां बिग मिस्टेक सरि सार पेशेन्टआ सेम मुंनि जानायखाय टाइटेलाबो समान आरो पेशेन्टनि मुङाबो समान बेनिफ्राय आरो केसआबो बेबायदिनो खर' गिदिंना गोग्लैनायमोन सासेया प्रेगनेन्ट आरो सासेया नट प्रेगनेन्ट माने सार मिस्टेकलि बेबायदि जाबाय सार बेफोरबायदि मिस्टेकखौ खिन्थु आं मोजां मोना दै रिपर्ट इज रिपर्ट डोन्ट डू मिस्टेक्स मुं टाइटेल सेम जाब्लानो नोंसोरो रिपर्टखौबो उल्टां-फुल्टां खालायगोन नामा कारेक्टखौ मावनाया पेशेन्टनो कारेक्ट रिपर्ट होनाया जोंफोरनि खामानि एसेबां गिदिर मिस्टेक जाय पेशेन्टआ प्रेगनेन्टमोन बेखौ प्रेगनेन्ट नङा होननानै बुंबाय आरो जाय प्रेगनेन्ट नङा बेखौ प्रेगनेन्ट नंगौ होननानै बुंबाय बिराद गिदिर मिस्टेक यस सार बे पेशेन्टनि गार्जेनजों बेसेबां नांज्लायनाय जाबाय बे मोनसे खोथाखौ लानानैनो प्रेगनेन्ट नंगौ प्रेगनेन्ट नङा खोथाखौ लानानैनो आं आंनि होल लाइफ डक्टर खामानि मावबोदों रावबो पेशेन्टजों आं बेबायदि गार्जेनजों नांज्लायफेराखै बे खेबाव नांलायनो गोनां जाबाय नोंसिनि बिग मिस्टेकनि थाखायनो सार पेशेन्टफोरनि सानैनि सिचुएसनाबो समानमोन नालाय बेनिखायनो बेफोरबायदि मिस्टेक जाबाय सार आंनि एसे सिनायखानायबामोन बियो थेवबो आं बिजों बेसेबां नांज्लायनाय बायदि जादों बेनि हिन्जावखौ 100% प्रेगनेन्ट होननानै आरो मा बुंनाय जादों प्रेगनेन्ट नङै मानसिखौनो प्रेगनेन्ट होननानै नांज्लायनाय जादों सार आंबो माबोरै मोनदों आंनिबो सिनायखानायमोन नालाय माबा सार आङो दाहाय थांनानै डिउटिनिफ्राय थांनानै आं खोथाखौ खोन्थाहैगोन दे सार बिसोरनाव थांनानै that's good बेबायदिनो खालाय आं मोजाङैनो बुंना फैगोन दे सार बिसोरनि बिहामजोआ प्रेगनेन्ट नङा प्रेगनेन्टआ गुबुन सासेयासोमोन मिस्टेक जादोंमोन होननानै सार नों टेनसन लानाङा सार आं सरि होननानै बुंगोन नोंथांनिफ्रायबो हाबिला ओंखारबोदों हाबिला नों माबोरै बेबायदि खालायनो हानाय आंजों आं थानो हायाखै हाबिला ओंखार आंखौ दुखु होनानै आंखौ फोथाय खेबस' खालायनानै नों दा बेबायदि आरामसे बिसिनायाव जिरायना दङ अननानै आंखौ फोथाय आं नोंखौ जेबो फोथाय खेबस' खालायाखै बे मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं जानो हानाय नों एसे आंखौ फोथायनोथ' नाजा आंखौ बुजिनोथ' नाजा फोथायनाय बुजिनाय जेबो गैला बेयाव प्लिज कुटाल बेबायदि खालायनाङा नोङो एसे थान्दा जानाय नोङो एसे मोजाङैथ' रायज्लाय खोथाफोरखौ बेबायदि जायाना खोथाफोरा मोजाङैथ' रायज्लायनो नाजाना आंखौ फोथायना नोङो आंखौ मानो फोथायाखै नोङो फोथाया आङो फोथायनो हाला आंखौ डाक्टारा बुंदों 100% नोङो प्रेगनेन्ट होननानै 100% होनबानो आंखौ बेसे बाथ्रा खोनासंदों आं नोंनि थाखाय बेसे नांज्लायदों बिसोरजों नङा हाबिला प्रेगनेन्ट नङा होनना नाथाय बिसोरो सियर 100% होननानै बुंदों आंखौ लाजि फोनांदों आंखौ बेसे बखिदों नोंनि थाखाय आं बेसे बखि जादों आंनि अननायखौ नों दिनै फेलें खालायबाय आंनि मोजां मोननायखौ नोङो आंनि फोथायनायखौ नोङो रेसपेक्ट होआ फै कुटाल
फै नोङो दिनै गासैबो स्रां स्रिं जाजोबगोन गुथाल मा जाखो आबौ गुथाल फै ओंखारला नों आंनि न'निफ्राय ओंखारला बेबायदि नङा एसे मोजाङै रायज्लायनाय खोथाफोरखौ मानो बेबायदि खालायखौ हामा बेबायदि खालायनो मोनदों साया बेबायदिनो खालायनायखौ बिसोर बेनो राइट हामा आबौ बेबायदि खालायनो मानसिनालाय गोरोन्थि जाब्लाङो मोजाङै रायज्लायगोन ना रायज्लाया नोंसोर सिरथा नोंसोर रावबो जेबो दा बुंसै नोंसोर सिरथा रायज्लायनायनि सम गैला ओंखारला नों आंनि न'निफ्राय